गिबियावनो आं बुङो सिख्लाफोर लाख थाखा होनानै नोंखौ बुरखायब्लाबो नों गावनि गोथार देहाखौ गुबुननो दाहो। बिमा बिफाया खोनादोंना खोनायाखै आरो नुदोंना नुवाखै जे गावनि फिसाजोआ बाहेराव फैनानै दिनै बेफोरबायदि देहा फालांगि खालाम ना देहा फालांगि खालाम गावनि अबस्था आरो गावनि खुगानि राव मा फोरमायदों? बिमा बिफाया सिनायदोंना सिनायाखै गावनि फिसाखौ? खबर लादोंना लायाखै? बा मा नायनो? आं जुदि हमनांगौबा बारा गोबाव सम लाया। सिख्लाफोर बुंखाबाय आं नानिमोन। नोंसोरो बेबायदि इसिग्राब असभ्य गियान लानानै दिनै गासै सिख्लाफोरनिबो नाम माने गाज्रि खालामगासिनो। मानो होनोबा 10,000 15,000 बेफोरबायदि सेलारि लानानै गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों न'खर सलायबोनायखौ जों नुनो मोनदों। मिथिबाय? गोबां दं, हाजार जोंनि बर'फोर दं बेंगलराव। बिसोरो 10,000 12,000 15,000 मा मोनो? रुम रेन्टआवनो थांजोबखायो। बिसोर बेबायदि सेलारि लानानै न'खर खुंदों खस्थ' मस्थ'यै। बेफोरनि नामखौबो नोंसोरथ' गाज्रि खालामबाय। सासेनि दायाव सानैनि दायाव दिनै गासैखौबो आउटआव थांग्रा हिनजावफोरखौ नोंसोरो गाज्रि नाम खालामबाय। आङो रागा जोंदों, दुखु मोनदों। नोंसोरो सासे सिख्ला जानानै नोंसोरो आरामसे मोजां आखाइनि हाबा, आखाइनि खामानि मावनानै ना आरामसे नोंसोरो सेभिं खालामना लानो हायो मोजां प्रफेसनेल मावनानै। नोंसोरो बेबायदि बैसोआवनो खामायनानै लानो रोङाब्ला उनाव फिउचाराव माबायदि जागोन? नोंसोरो दानिफ्रायनो मोजां प्रफेसनेल मावनानै गोथार गोसोजों मोजां खस्थ' खालामनानै मावलाय। मालिकआबो नोंसोरखौ अनगोन। बा एसेग्राब नोंसोरो देहा फालांगि खालामनोसो नोंसोरो बाहेरायाव फैदों नामा? गुबुनखौ नाम लेथायनो, गुबुनखौ गाज्रि नाम सुनो। नोंसोरखौ हमनो आंनो बारा गोबाव सम नाङा। खिन्थु आं बुंखाबाय, आं रागा जोंदों। जुदि बर' सेंग्राफोरा आंजों हेफाजाब होयोब्ला आं नोंसोरखौ दानो गामोननो हमनो हायो। जुदि आंजों हेफाजाब होग्रा दङब्ला दै। मा आखल बेफोरलाय? अयनाय जादों आयै। नोंसोरसो जानो हागौ देहा फालांगि मावनानै जाग्रा दै। खिन्थु जों नङा, गुबुना नङा। गोबां खस्थ'जों जोङो दासिमहालागै बे समसिम सफैबाय। मिथिबाय? नोंसिनि आखल, नोंसिनि आखु, नोंसिनि गियान, नोंनि रावजोंनो, नोंनि खुगाजोंनो खोनानो मोनबाय। खोनानो मोननाय बायदिब्ला नोंसोरो साथाम दङ लोगोसे। नोंसोर साथामबो देहा फालांगि मावो। आं हले नोंसोरखौ रागा जोंबाय आरो आं नागिरनो बारा सम नांलिया। बिमा बिफाया खोनादोंना नुदोंना नुवाखै? गावनि फिसाजोखौ सिनायदोंना सिनायाखै बे भिडिअसनि गेजेरजों? बबे गामिनि? बहानि? लासिं सिं बर' हारिया ना? गुबुन जायगायाव थां, गुबुन जायगायावबो दिनै बेफोरबायदि बदनाम। जायगायावबो बदनाम, जायगायाव थासे थानानैबो बदनाम, आरो बाहेराव फैबाय। बाहेराव फैनानैबो नै मोजां गियान गैया, आखल गैया। आखल गैयै सिख्ला नोंसोरलाय सोरबायदि हौवाया हाबा खालामगोन देलाय? बिराद फस्थायनांगोन नोंसोर बायदिखौ दाबायदियाव हाबा खालामनांगौबो। एसेग्राब मोजां महर लानानै महरजों रायजो जागोनो हागोन सानदों नामा? न'खर सिफायग्रासो जागोन माथो नोंसोरो। गुबुननि मोजां न'खरखौ धंस' खालामना होनायसो जागोन माथो नोंसोरो दानिफ्रायनो आखल गैयाब्ला। बेबायदि जानो नाङा नानिमोन। बा नोंसोरो गावनि मोजां गोथार देहाखौ लानानै सिख्ला समनिफ्रायनो गोसथोलायदों होननानैबो नोंसोरो गावनि देहाखौ हगारसारनो नाङा। सोरबाया लाख थाखा होनानै नोंनि देहाखौ बुरखायदों दान्दिसेनि लुगैनायखौ लानानै। गावनि देहाखौ गथायना होनो नाङा।
मिथिबाय? गामि थ' लोगोफोर आं भिडिअसखौ एसेयावनो दोनथ'बाय। आङो दुखु मोनदों बे भिडिअसखौ नुनानै। गोबाङानो दुखु मोनदों, बेंगलराव थाग्रा गोबाङानो दुखु मोनदों। आंखौ मैयानिफ्रायनो बारे बारे बे नङा आंखौ मेसेज खालामहरगासिनो। हमनांगौथ' थांसै होननानै। जुदि हमनांगौब्ला नोंसोरो बारग'नाय नङा नानिमोन। हिनजावफोरसो थाङोब्ला हले गाज्रि जागोन। मा जाबावगोन नोंसोरजों?